Uyang hari do. जो सफायजा और सिनी टिडे टिसि हयते खतंग बागजांमानि बोरै बदलनो 260 जन 40 जनानो जों खतंग रैखा दिनै बेलायनो खाकजांखा सिनि बबाग्रानि आइडियोलॉजी प्रति बसरनो जों फलो खाय दङ ते प्रति बसरनो जों पंबल ते निनि खतंग बागै दङ अमनि बागै बेलायनो हामबाय ते चिनरनि बिसिनि चेयरमैन राय कुमार देबबर्मा ते चिनि सेंट्रलनि चिनि बरम ग्रांजोक अजागो एनार्जी देवी त्रिपुरा मैडम बनी एरिया और तिनी हाइजाक मेन केंगे चिनी अजागो जों करबंनि चिनी ब्लक प्रेसिडेंट बरम गनां चिनी हिरण्मय त्रिपुरा सार बिनि मोखां नायनान बागै लुकरक मुसुंमानि अनेक दिन पर मनो तिनी और मानखा पब्लिक रक अनेक खाकसांखा ते हामजाक सुखा बबो बिनि आगिनि काहिनी जों बाहायके खायखा बुसखां जों बाहायके खालायना नांनाय अमनो जों बक बसालायखा अरनि लुकरबाय गां हामबायरनाय और चिनि एमले बरम गनां चिनि सन्जय मानिक सरना बबो फायसो फायजाक नायदि ताखुग्रक बुखुग्रक खतों कंबल इम्पोर्टेन्टया फार्स्ट तो इम्पोर्टेन्ट चिनि बुखा जों त्रिपुरा थांचा ताइसिं चिनि बरम गनां चिनि प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरा सार ब साखा जों 19टा जाति जों जतनो खाबाक साख्लायसो मातनाय मेन के अमसे बुबाग्रानासो जों लगे मारनाय बीजेपी रंनि आइडियोलॉजी तिनि आं ग्यारान्टी रैसावो ससियेल मीडिया नि बुसखांते तिनि बरनो एडिसी सुपायै नाय अ करबक हाय चिनि ताकार जला हाय बटे हाय जागाव एडिसी सुपाय वानसानो दाजने अम ग्यारान्टी नु जों लो अमनि बागै चिनि त्रिपुरासा सिजाक नुकजाक नरक न अम नायदी वान सकदी ते चिनि सिया नुग्या ताखो बुखु रखना बुजकदी जाते अम त्रिपुरा मथा चिनि महाराजानि नेतृत्वे जों जाते अमनो कासयना रं माने जा हायनि बागिनो नायदी थांनायाव कयेक दिन आगियो दिसामगंजआव बो एडिसिनो सबायसि जेनेरेल खायगा अमन सिम्पल नर अमनर बुजिदी हायनि बागै जों जत चिन त्रिपुरा सरक बबाग्राना लगिरिदी असनो साय आं कंनारना हामबाय